बैसागुआव माने नेक्स्ट इयाराव एलबाम ओंखारगोन बिथांना नेनानै थाबानो जाबाय नोंथांमोना सान्द्रि मोखां इउज खालामगोन ना माथो नोंलाय ना आरो रुमियालाय मा लालायखो लाय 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 ओरैबायदि भिर आरोना दिनै हाथायाव माने बयबो बैसागोनि बाजार खालामनो फैदों नालाय दख'ना सोरबा दख'ना बायदों सोरबा गामसा बायदों सोरबा आर'नाइ गस्ला बायदों बहाय सानजाना फैथारदों माथो बिखुनजो खुदुमनाया बोरो फाग्ला बेखौ मंगलबार हाथाय आरो मानसि भिर दिनै हाथायाव ओरैबायदि भिर आरोना ओइ मा लाखो हा मा बिलाइ हाबानि गिफ्ट दे बेदर लायासै हा दे दा जों अमा बेदर लायनो थांनो नागिरदों अमा बेदर लायासै नामा नै बेदर लायाखै ए बिराद मानसि दिनै ओरैबायदि गरम मोदानलायगोन आरोना हाथायाव फैबाथाय माने खाफालाव नायबा सोरनावबा आयना नांलायनाय नङा आयना नायनाय बायदि मोदानलायो आरो सानदुंआ ओरैबायदि माने गरम जागोन प्रितमा माने गार्लफ्रेन्ड लोगो हमफैदों सिख्ला दख'ना बायना हरनो नागिरदों ना बैसागोनि हिनजावनो ओरैजाय सिख्लाफोर ना माथो थौब्रा दं हिर' ओइनो हायनाया मा बैसागोनि बाजार खालामदों मा लाखो हा दख'ना आं बेदर लांफैदों बेदर दख'ना दाखालि लाबोखाबाय दे लाबाय था माने बैसागोनि बयबो हाथाय खालामनो फैदों दिनै लास्ट बाजार नै सिख्लाफ्रा दख'ना बासिगासिनोहाय ओरैजाय माने बैसागोनि दिनै लास्ट बाजार आरोना नै मा बैसागोनि गामसा लाबाय नामा आर'नाइ गामसा मा लाखो आर'नाइल'सो गस्लाल'सो आर'नाइ गस्ला नोंहालाय गस्लासो लालाबायदों गस्ला मा गस्ला दे मा लाखानो गामसा बैसागोनि दे दानो बाजोब्बाय नालाय दाना गासिबो ओंखायनो बायनायल' गानो आरो फुरा भिर दख'ना हा आरो रुमियालाय मा लालायखो लाय मा लादों दख'नाया मालायसो बा गोदान गांनैथार माथो मोदानलायदोंथ' आयना बायदि मोखाङा सान्दुंजों अयथासार गरम आं दासो फैदों बादियालाय मा लादों दख'ना नायदोंमोन आं दावराय मोख्रेब माबा गोमोनि लकेल दानाय अबे नैबे बिराद गरम दिनै आरो ओरैबायदि मानसि दिनै लास्ट बाजार माने दिनै बैसागोनि बयबो बाजार खालामफैदो आरो ओरैबायदि भिर आरोना दिनै हाथायाव माने बयबो बैसागोनि बाजार खालामनो फैदों नालाय दख'ना सोरबा दख'ना बायदों सोरबा गामसा बायदों सोरबा आर'नाइ गस्ला बायदों ओमफ्राय आं दा अमा बेदर लांनो फैदों नै ओरै हाबनोसै आङो अमा बेदर लायनि र' अमा बेदर दुनियानि अमा ओंखारदों दिनै अमा बेमारिखौ फानलायबायलै बियो अमा बेमारिखौ लांफैलायो हिनजाव नायबाय थायोलै आंना भिडिअखौ
लानो बेसे फ्रेस खासि मोनगोन जोंनाव नै बिलाइ खासि फ्रेस नै एनानि बेसे एनानि भिटामिन एसे रायलाय Mulai, servis lagat. मानसियानो अमा गोदायै गोदायै अमा बायदिसो जाबाय एकदम अमा मोनामखायो आरो गोजाननिफ्रायनो अमाखौनो मोनामखायो मानसियानो गेमस्रिनि क्रास नंगौ नामा नोङो आच्छा दे बैसागुआव माने नेक्स्ट इयाराव एलबाम ओंखारगोन बिथांना नेनानै थाबानो जाबाय नोंथांमोना सान्द्रि मोखां इउज खालामगोन ना माथो नोंलाय ना दे जाबायलै बिदा मा मिस्टार बेस्ट'रा मा जेबो होआखै नामा नोंनो बैसागोनि इसां फन खालामबाय थाबायब्रा आंनो गिफ्ट होनो होनना बुंबाय फन खालामफिनबाय थाबाय बेस्थ' आच्छा बिदिसो बियो दाखालि मोननायालाय 12 नम्बराव बैयाव थफ्ला मोनसे मोनदोंमोन ना नोङो लामायाव गनाय बिराद हेन्साम जाना फैथारदों माथो बिखुनजो खुलुमनाया बोरो सिख्लाफ्रा नै माने ड्रेस नायगासिनो आरो बैसागुनि आं बेदरल'सो आंना जानायल'सो बेदरबो नाबो ना बे बेदर नायब्रा मा दं सेरबा लाबाय नामालै बिगुरालाय सेरबानि बारा दं दे बोरो मा लाखो जौ लोंनो माइब्रानि आच्छा हाबायाव मोननाय दंखायोमोन थेवबो लाबाय मेरला हाबायाव मोननाय दङ एकदम गेस्रेम गाबोन लोंहैग्रोनोसै आङो थांनानै जालालै बिराद गरम नै बिदै गजोब्बाय अयथासार गरम माने आयना नाङै बायदि मोनलायलायो आरो ना गरमा ओरैबायदि गरम माने नायबानो नुफिनगोन बायदि सोरनिबा खाफालाव नायबाथाय गावखौ नुफिनगोन बायदि मोनलायलायो आरो ना लोगोफोर